हेलो हायना हेलो आंनि मुंखौ बोरै मोननाय बोरै मोननाय मानि आरो आंनि फुल नेमा हायनारि बर' आंनिया फैला बरगयारि देग्लाय बोसोरावसो आं बै प्रिन्सिपाल सारनाव टिडिसि फार्स्ट इयाराव नामखौ खोन्थाफैदों आं हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव फरायो नंगौ नामा हामथारबाय UNI माने हामथारबाय बाजै लानाया बेसेबां बोसोर जाखो बाजै बाजै लायाखै आं हाबा जायाखै दाना हाबा जायो नामा दासो 18 बोसोरल' जादों मानसिखौ नायबा हाबा जानाय बादिसो नुयो ओइ दासो बेडमिन्टन गेलेनानै फैदों ओंखायनो एसे फुलाला नुदों नङाबा आंखौबो देलायबा सलमन खान आमिर खान बायदि नुयो हायना आंहा नोंजों मोनसे बाथ्रा रायलायनो गोनां दंमोन माने आंनि गोसोआ नोंनि फारसे 150% बेयाव रायज्लायनाय जानाय नङा गलायावनो थुदो आथिं हेबे बे रायलायनि गलायाव